जों त्रिपुरा हासिनि दालबिदाल आमसाय दालबिदाल हाति दालबिदाल लाहारागो थांमानि यागुलो नरगनो हाय मांपलि फुंनानि बागै जों फाइसक बायजाक जिरायना साब डिभिजननि जिरायना रेलवे स्टेशनाव नरगनो गुइमान खाना आं थिक आनि आं उलकुक याग्रा फासिंगा नुखना नरगो जरावो रेल ट्रेक फियाबा खोंसा फानाम रेल मालखुं चिनि मकलो कलाइलिया थांमानि फाइमानि yang buskang phasingo kaisa engine simi जों नुगैमान खा abo dalbidal mani rok dalbidal mal log kanani bagai simi bo ready tongi tongo singo bo haikana tini 22nd March hakotor hapangni koimung bai tini je jonotar curfew phung 7tani simi horni 9ta jora je haste gonangai hakotor gonangai यासक तंगमानि लुकुरगनि बिसिंथि नुगैमान खा तेवबो हाइकेनो ओ कोरोना भाइरास न कासुनानि बागै जों नुगैमान खा दिनि दालबिदाल बास सर्भिस मालखुं रेल सर्भिस दालबिदाल आबो हाय लुकुरगनि सर्भिस अब मथागै तनजाकमानि तेवबो हाइकेनो जों कताल के कैसा कक्तमा मान खा जे दिनि सिमिया जे रेल मालखुं दालबिदाल एक्सप्रेस रक बुसकां 31 मार्च नि हरजरातै मथागजाक तंनाय रेल सर्भिस आबनि बागै रेल नि बिसिंथै रेल मालखुं कावै फातार हास्टेयाव थांनाय डिउटी खायनायरगनि बागै केबिंमुं आचायनाय फियाबाथाय मुंसा लामा ग्रैनि बागै नातिनि रेल डिपार्टमेन्ट अबाहायके कायसा कतर डिसिसन नानानै नांखानानै वानसगो नरक नुगैमान खाना आगियाव जागारागो बुसुक बरक गोबां तंमानि थां फाय खालायनाय रक फियाबा बहाय गोबां लोगो रक कुथुमानि जागा रक ता कुथुमथों हनैनो हास्ते हापां एबा हागतर हापां दालबिदाल डिपार्टमेन्ट नि बखाक्तै तिनियाव बाहायके लोगो रक कुथुमानि जागा रक कुथुमिया तंनानि बागै साइटक मंना हारमानि जों नुगैमान खा आनि यां याक्सिगला फासिं नुगैमान खाना रेल स्टेशन नियाव जागावो बुसकांगा प्लेटफर्म दङ प्लेटफर्म 1 प्लेटफर्म 2 फियाबा तिनि खरकसाफानो बरक गरै नायनाय माने जों खरकसा बायदा कक साइमानो हनै रेल डिपार्टमेन्ट नि खरकसा आदं रक नमादा माननो हनै फियाबा खरकसाफानो गरै कौनरक न कक सामानि बरकनि फिरक मुरुक जों खनारै मान खामो फियाबा केबो गरैनि बागै केबो बाय जों कक साइमानलिया नरक नुगैमान खाना बुसकां आनियां उलकुक फासिंगाव कायसे इन्जिन स्टार्ट खायजाक अंगै मानो आबो मालखुं माल लग कानानि बागै हासेव दालबिदाल नांमानि माने रग कानानि बागै रेडी दङै दङ फियाबा जोङो बाहायकेनो दालबिदाल आमजायाव थाङै दालबिदाल लुकुरक बै कक सावै दालबिदाल मांप्रि रग नरगनि बुसकांगो तुबै फायनानि थांथानिवो जों सागबाय थां नगा सुगै दंयावै तिनि दालबिदाल आमजायाव लाहार हेबा बहाय स्टेशन रग अंखरनानि नांखा नाहारमुं गायसानो जों दिनै साक-साकनो गिरियावै साक-साकनो खानो कतर खायै दिनै नगनि अंखरनानि नांखा अफिसनि अंखरनानि नांखा तामनि बागै हिंगा जतनो साइमानो जे कोरोना भाइरास आबो बोसोर जरति गिरिमा सिंचा पुइलाफुर रगो जों जेफुरु चाइनाव सिमिं टंफुर रगो एबा आलायदा हाकतर रगो सिमिं टंफुर रगो जों आसेक अ भाइरास गिरिमा सिंचा यानै वान सकमानि फियाबा ताबुक जे मिया साक जरति तिनि साक जरति इन्डिया हाकतर जेबाबे सलवै दङ जेबाबे सरिवै दङ जेबाबे लुकुरक एफेक्टङै दङ आबो बेलाय गिरिमा सिंसा अबसिमिया जों नुगैमान खा दालबिदाल हाकतर रग जों इफेक्टेड दंमानि लुकुरक थै दंमानि आबो हाय मांप्रे रग जों नुगै दङ नरक बाहायकेनो दालबिदाल नेशनेल मीडिया रग नेशनेल न्यूज चैनल रग नुगैमान खाना ओ भाइरास बुसु जति गिरिमा सिंसा गाना गाना फाइलायमानि बाय सलवै मानो याक मालायलायमानि बाय सलवै मानो कक सालायफुरु कुसुकफुर रग सलवै मानो चिनि रि रग जों जे दगानि हेन्डेल लमफुर रग एबा मल रग थांगै जों जे स्टियार काफुर रग जों जे स्टेन्ड रमानि रग दगा फियकफुर रग जों वाशरूम रग थांफुरु जे दगानि हेन्डेल रमानि रग केबो खरकसा एफेक्टेड बरक आरो रमै गलां थांगांगोन के हेन्डेल न दंरगै थांगो ओ भाइरास आफुरु जों थाङै रमै खेना चिनि बुसागो फायो जों थानानै नांगिया इटालिव जों थानानै नांगिया जार्मानिव जों थानानै नांगिया चाइनाव ताबुक जों गामियाव तंदतैनो चिनि सागबाय थां चिनि हासेयाव तंदतैनो चिनि आमचे तंदतैनो अ भाइरास बाय जों एफेक्टेड ngैमानो आवनि बागै बेलाय गिरिमा सिंसा जों गामिरावगो थाङै सगै गांगांके कायसातै कैसा नगो थांलायो बेरेलायो मुइ तुनि चालायो कक सालायो
para ki para nok ki nok abo solai bese kirma singsang no aboni bagui no aboni yakni katina ni bagui tini salsa jaratui just trial जों जे कक्टमा मानमानि हायके just trial ni bagui tini obo haike hakotor gonangui fung 7 simi horni 9 jora totally जों नकनि अंखरियावै जनतार कर्फ्यू abo पुलिस bai saklai jagia abo SDM bai DM bai saklai jagia abo जनता bai saklai jak abo haike katal kaisa saitok mung जों nugui manka hakotor hapani bisingti pheba bwsangni jora rogo जों obono kokto manka bwsangni jora rogo nangkhang kangke tini salsa simiya saltam salbrei salba saldok rok oba haike sak sak no nogo chopjagui nogo nok nangkhoriyawi tongnani nangkhang ke sak sak no mutangnani bagui chini borok hayung no mutangi naraknani bagui lukurok tiar tongo ne aba haike lukurokni bisingti dalbidal statement nok dalbidal comments khlaimani rok जों nugui mankha phiaba apti hai jorata phaitung chini buskango chini thinango जों oba haike no koinani musungo chini khorangni bukhaktui जों नगो तंगतुतिबो जों चिनि कामिवो चिनि आमचायो ओ भाइरास हापायाकु हनैबो जों साक साक न सेफ खायाके जों साक साक न केयार खायांगके आबो सालसे सालसा चिनि बिसिङो फाइ सक बायनाय आबोनि बागै जों हायनो हाय नरक न सानानि कक कलायो नरक मानखांके नरक यागो तंखांगांके सैनिटाइजार यूज खायदि सैनिटाइजार क्रि हांके हैंड वाश यूज खायदि हैंड वाश रु क्रि हांके नगो तंगमानि चिनि जे ऑर्डिनरी चिनि जे जों बेसिकली जे सापान यूज खायमानि आव बाय जों उराम उराम 10 12 15 मिनिटनि यागुलो चिनि यागनो सुनानि नांनाय जों नगनि अंखरपुरु फाताराव थाङै फाइपुरु आफुर रगबो जों चिनि यागनो क्लीन खायनानि नांनाय चिनि ड्रेस न क्लीन खायनानि नांनाय फातारनि गुरिवै नगो हाबै कांगाके जों आफुर तुकुनानि नांनाय केबो बाय नगनि बररक बाय बसाक नांलायावै गानाव थांयावै साक साक न क्लीन खायनानि नांगानाय तेबो तंग चिकन चिकन जे मांगप्ली रक जों फुंगाय खांके न न्यूज पेपर पढिवो न्यूज पेपर तेबो जे फाइनाय बो एफेक्टेड दंगै मानो आउन बागै न्यूज पेपर फाइसक पाया केन बनो मान खां गांगांके सैनिटाइजार रक बाय क्लीन खायै सातुंगो तनै ngei man abo hand wash rok bai suketo siwi thangnai newspaper abon bagi sanitizer rok tongkhangke teibo hamko go apru nangke abono kari bo जों thaching sekango जों lukurok bai dalbidal kok salai puru norok khanai man kana जों haktiwo thango dalbidal manai payo dud packet rok dalbidal biscuit rok payo biscuit packet rok bo nangai phai mano corona virus abon bagi phatarni dalbidal manai rok nogo habrna puru norok man khangangke a manai rok no a packet rok no hatini tubujak amane rokno जों क्लीन खायमानि याकलोना नगति याग्रनानि आफुरनो कोरोना भाइरास बाय जों मानजागिया तंगै माननानि जों आबो सेफ गाहाम चिनि बसकांगो तेबो हायकेनो जों मानखांगाके ओ आमचाइ सिमिया बसकांनि जरारगबो जों दालबिदाल आमचाइ ओ भाइरासनो ति जों कक सालायनाय नरगनो मांपलि फुनुकनाय आनबगि नर सयनाय तंगदि चिनि खरां पुवा नंगा चिनि जतनि नायथक मोखांनि कायसा गरन नरकनि पुवानि जुदा जुदा जोंजाल रकनो या काकनानि बागै कायसा निकुमा दुबि फायगा डाक्टर टमसन देबबर्मा कर्नाटकनि राजीव गांधी यूनिवर्सिटी ऑफ हेल्थ साइंस RGUSSO BDS PGDCC PGD MT PGDL क्लाइ फाइजाक डाक्टर टमसन देबबर्मा राजाखर आगरतलानि कृष्णनगर डाक्टर टमसन डेन्टल केयर फियगै लुकुरकनि बुवानि जुदा जुदा जोंजाल रकनो या काकनानि बागै उरेल एग्जामिनेशन एक्सट्रैक्शन ऑफ टीथ रूट कैनल ट्रीटमेंट स्केलिंग RPD FPD CD restoration RCT orthodontist treatment no khobui buani x-ray khlaijaknai sebrokno tubi phaika Dr. Thompson's Dental Care Nikuma Dr. Thompson's Dental Care Krishnanagar Main Road opposite BJP Party Office Agartala Salthang Tripura 799001 Kokduk 9731260287 eba 8837317224